खुलुमबाय दिनै 30 नभेम्बर 2023 बिस्तिबार आलफा उदां उदखारि आफादनि साब्रै केडारफोरा गुवाहाटी नोगोरमायाव थानाय आसाम पुलिसनि हेडक्वार्टाराव थांनानै गावसोरखौ गथायदों। गावसोरखौ आखाइ दैखांनाय केडारफोरनि मुङा जाबाय बिक्रम असम, दीपक हाथिबुरुवा, मन्टु मरान आरो पलाश मरान। बे आफादाव जीपी सिंह, स्पेशल डीजीपी हारमित सिंह बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय 6 माइलनिफ्राय खानापारासिम थांबाय थानाय गंसे बासआव सासे पेसेन्जारनिफ्राय मोनसे सिखावनि हानजाया 50,000 रांखौ खावना लांदों। फैसा सिखाव जानाय सुबुंनि मुङा जाबाय उत्तम भट्टाचार्य। दा बे जाथायनि दायनिगिरिफोरखौ पुलिसआ एरेस्ट खालामनो थाखाय गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। कमतापुर अट'नमास काउन्सिलनि इएम हिमु राजबंशीखौ महाराष्ट्र पुलिसआ आसामाव फैनानै न'निफ्राय एरेस्ट खालामनानै लांदों। नाथाय इएम हिमु राजबंशीखौ महाराष्ट्र पुलिसआ मानि थाखाय एरेस्ट खालामखो बेखौ मिथिनाय जायाखै। बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय एबसु आरो इउबिपिअनि थान्दै हानजाया गोदान दिल्लीनि नर्थ ब्लकआव रिभिउ खुंनाय हाबाफारियाव बाहागो लानानै दिपेन बर' बिथाङा बिबुंथि होदों। सेक्रेटारि बिथांमोना बाहागो लादोंमोन। गासै जिखिनि क्ल'ज 3.1 निफ्राय जि 10.2 सिम बे क्ल'जफोरनि सायाव डिटेल रिभिउ खालामनाय जाबाय आरो गुबैयै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि रिभिउआव जोङो माखासे इम्पर्टेन्ट जिखिनि क्ल'ज दङ बेखौ जोङो खोब गोख्रोङै जोङो दिनै एस्टाब्लिश खालामनानै इमप्लिमेन्टेसननि थाखाय जोङो भारत सरकार आसाम सरकारखौ जों खावलायदों। आरो बे बिथिङाव जुदि जोङो नायो जे भारत सरकारा जिखिनि माने एकर्ड इमप्लिमेन्टेसननि बेलायाव मदि बिथाङा, अमित शाह बिथाङा आरो आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा जिखिनि बाथ्राखौ बुंदोंमोन, बिथांमोना टाइम बाउन्ड एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय जिखिनि मोनसे कमिटमेन्ट होदोंमोन बेखौ फुलफिल खालामनांगौ बा लेटार एन्ड स्पिरिट इमप्लिमेन्ट खालामनांगौ, जों बेखौ बेयाव खोथाखौ स्पष्ट बुंदों। दा बाथ्राया जाहैबाय जे 3.1 गामि सोसननायनि बेलायाव सनितपुर बिश्वनाथ 60 जि पेकेज दंमोन बिनिनो 41 गामिखौ सोसननानै होबाय, 19टा गामिखौ गोख्रै सोसननांगौ बेखौ जों दिनै एस्टाब्लिश खालामदों। आरो आसाम सरकारखौ गभर्नमेन्ट अफ इन्डियानि एडिशनेल सेक्रेटारि बिथाङा डाइरेक्सन होदों जे गोख्रैनो बेखौ मावफुंनांगौ। आरो बिनि अनगायैबो बाउन्डारि कमिसननि गेजेरजों आसाम केबिनेटनि गेजेरजों एप्रुभेल आरो रिकमेन्डेसननि गेजेरजों माखासे जोंहा 700सो गामि आरो बेयाव पर्यायक्रमे सोनांगौनि जि मेटार दङ बेखौबो एक्सपार्डाइट खालामनांगौ होननानै दिनै जोङो सावरायो आरो थांखि लायो। नैथि बाथ्राया जाहैबाय जे गामि सोसननाय लोगो लोगो जि 40टा समस्ति दङ बा 46 नमिनेटेडजों बेखौ 60टा समस्तिसिम जि बारायनाय आरो बे लेभेलाव 75% अफ रिजार्भेसन, ट्राइबेलनि थाखाय 42 सिट आरो जेनेरेलनि थाखाय बा माने 6टा आरो माने नन ट्राइबेल माने जिखिनि थाखाय 6टा, माने कमिउनिटि फर अल आरो कमिउनिटि फर नन ट्राइबेल 6टा ओमफ्राय 42टा 54 6टा नमिनेटेड बेखौ जोङो दिनै ब्रेकआपखौ बिथांमोननो होदों। आरो बिथांमोना बुंदों जे आसाम गभर्नमेन्टनिफ्राय बेखिनि प्रप'जेलखौ बिथांमोना मोनबाय होननानै जोङो फोरमायदों। दा बेखायनो गोदान जिल्ला दानांगौ, समस्ति दानांगौ आरो बिनि गेजेरजों बिटिआरनि दानि पावारखौ मर एनहेन्स, मर अट'नमि पर्यायाव लांनांगौ। 4.1 आव 8टा साबजेक्ट डिपार्टमेन्ट बेयाव माने सोसननांगौ आरो भारत सरकारनिफ्राय बेखौ केबिनेट लेभेल बा पार्लियामेन्टारि प्रसेस लेभेलसिम लांनांगौ। बेनि थाखाय जों दाबि दैखांदों। आर्टिकेल 280नि बेलायाव गासै मिज'राम बा कार्बि आंलं बा नोङो मेघालयनि जि बाथ्रा 6 सिडुलनि बे बाथ्राखौ बिथांमोना बुंदों। माखासे स्टेटआ क्लियारेन्स होदों, माखासे होआखै। जों बुंदों जे बिटिआर एकर्ड बायदियै बेखौ स्पेसिफिक बिटिआर मेटारखौ लानानै प्रप'जेलखौ बानायनांगौ आरो बे हिसाबैनो बेखौ एमेन्डमेन्ट खालामनानै डाइरेक्ट फाइनेन्स बा स्पेसियेल जिखिनि प्रभिजन दङ फाइनेन्सियेल पावारनि बेखौ खालामनांगौ। दा बे लेभेलाव कार्बि आंलंनि एसटि हिलनि इस्युखौ बिथाङा ट्राइबेल एफेयार्सजों माने सावरायनो होनना बुंदों आरो पलिटिकेल लेभेलाव हम मिनिस्टार, हम सेक्रेटारि बिथांमोनजों सावरायनो होननानै बुंदों। आरो बेखायनो जों बुंदों जे 15टा साबकास्टआ थांनाय सामार सेसननि पार्लियामेन्टआव बिल पास जालांबाय, कार्बि आंलंनिया मानो थालांखो बे बाथ्राखौ जों कुइसन खालामदों आरो बिथांमोना बेखौ टेकआप खालामनानै बुंबाय। दा बेखायनो दिनैनि सावरायनायनि गेजेरजों जि इनफ्रास्ट्राक्चारेल जि डेभेलपमेन्ट दङमोन गभर्नमेन्ट अफ इन्डियानि, जि जोंहा माने इउनिभार्सिटि, कलेज बायदिसिना जिखिनि डेभेलपमेन्ट बा इनस्टिटिउसन दंमोन बेयाव 655 crore आउट अफ 750 भारत सरकारनि बियो अलरेडि एप्रुभ जाबाय बिथाङा फोरमायदों। आरो मोनसे टाइमलाइन आसाम सरकार, बिटिआर काउन्सिल आरो भारत सरकारा मोनसे टाइमलाइन बानायदों। उइदिन जानुवारिनि गेजेराव
फाउंडेशन ले बे इन्स्टिट्यूशनफोरनि जानांगौ आसाम सरकारा 180 कोटी दासिम एप्रुभ खालामबाय माखासे प्रजेक्टनि सायाव बेखौ फोरमायबाय आरो बिनिबो फाउंडेशन ले जानांगौ बेखौ दिनै फोरमायदों एनडिएफबि नि जे केसनि मेटार दङ केस विथड्रलनि बेलायाव बिथांमोना नन हाइनियासनि 263 खौ अलरेडि विथड्र खालामबाय माखासेया भेरिफिकेशन प्रसेसआव दङ हाइनियास केस जि दङमोन बिनिनो 2117 बेखिनि केसखौ फाइंडिंग्स मोनदों बिनि भेरिफिकेशन केस टू केस आरो 200 केसखौ विथड्रल खालामनायनि थाखाय बेखौ माने रिकमेन्ड खालामदों होननानै दिनै फोरमायदों जे हाइनियास केस दंमोन आरो बे जथेस्थ क्रिटिकेल थेवबो बिथांमोना बे प्रसेसखौ खालामबाय होननानै जोंनि रोखा फोरमायबाय आरो बिनि उनाव जोङो खावलायदों जे जेलाव थानाय एनडिएफबि एनआइए आरो सिबिआइ कर्टआव थानाय जायफोर एनडिएफबिआ दिनै सेन्ट्रेल जेलाव दङ बिथांमोनखौ गोख्रैनो दिहुननांगौ आरो जों बुंदों जे जुडिशियेल लिगेल मेटाराव जिखिनि क्रिटिकेल बा कमप्लेक्सिटी दङ बे आलदा बाथ्रा किन्तु जों लुबैदों जे लांदां अख्राङाव बिसोर फैनांगौ बेखायनो बिथांमोनखौ बेलाव लाबोनांगौ आरो बेलाव लाबोनांगौनि थाखाय सुप्रिम कर्टआव थानाय जि केस रन्जन दैमारि आरो जोंनि दैदेनगिरि बिथांमोननि आरो एनआइए निया कर्टआव थानाय सेन्ट्रेल जेलाव थानाय जिखिनि जोंनि केडार्स बिनि थाखाय गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय बेलनि थाखाय एनअसि प्रभाइड खालामनांगौ होननानै जोंनि दाबि दैखांदों आरो बे मेटारखौ लानानै बिथांमोना गावसोरनि लेभेलाव डिसकास खालामगोन होननानै जोंनो फोरमायबाय नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि